आइला जामाइला नुखुम मुदायावसो मोनफैबाय माथो नोंलाय सान्दुं गावखौनो मा साननानै लामारखोब्रा नोंलाय बिराद डिग्री गोनां साननानै लाबाय नामा नोंलाय हा एसेबां नंनायनि नङिनि दुं हाव हाव दुंबाय थानो बिनि सायाव पाब्लिकफोरासो आंखौ बखिफैलायलांबाय सान्दुं दुंनायखौ एसे खम खालाम होननानै बेवहायथ' आंनि दाय गैयाना मा खर'नि एसेबां दुंफैबाय थादोंब्रा नोंलाय गोसोसो नोंलाय हिनजावसो नामा नोंलाय मा सानदोंमोन आंलाय हौवा होननानै सानदोंमोन बेनोथ' नोंसोरो आंखौ हौवाल' साजायनानै दोनबाय थायो हौवाया अखाफोरसो आं हिनजावसो अखाफोरा हौवासो अखाफोरा हौवासो ओमफ्राय आं हिनजाव आच्छा बारु थाइबानि लारु जियानो जाया मानो एसेबां दुं हाव दुंबाय थादोंब्रा 50 डिग्रियाव मोनहै होसिगोन नामाब्रा नोंलाय बेखौनो रंजानोबा रंजा रागा जोंनाबा मा 50 60 70आवबो मोनहैगोन आं मिथिबाय आच्छा सान्दुं रानि मानो एसेबां रागा जोंदों नोंलाय आं अखाफोरखौ रागा जोंदों आं अखाफोरखौ एसेबां गोसो थोयो बे आंनिफ्राय गोजानावल' थाबाय थायो मालाय अखा राजाजोंसो गोसो थोलायगासिनो दङनो दासाननैसो बेनि दुखुजोंनो रागाजोंनो जें सान्दुं दुंगासिनो आं जै खेबसे अखाखौ मोनबाय गारनायाव गैया होननानै नोंसोरा सोरजों गोसो थोलायदों सोरजों मा जालायदों बे नोंसोरनि पार्सनेल खोथाब्रा नाथाय जों मानसिफोरखौ बेफोरबायदि माबा होनाङा ना साजा होनाङा होमबाबो आं रागा जोंदों मानि थाखाय नोंसोरो जेब्लाबो अखाखौल' मोजां मोनो आंखौ मोजांखौनो मोना अखा हाबाल' नोंसोर बिराद रंजायो अखा हाबाल' नोंसोर मोसायो सिख्लाफोराबो अखा हाबाल' अखानि मेथाइ दामै मोसायो रिल्स बानायो नाथाय आं सान्दुं दुंबा नोंसोर आंखौ ज' लोगो नांनानै बेबा बे रायखुमालायबाय थायो वाट्सएप स्टेटासआवबो आंखौ जिरायगासिनो बे सान्दुङा मानो इसिबां दुंबाय थादों होननानै मिथिगौ बेसेबां दुखु मोनो आं नोंसोर आं सान्दुंखौल'सो रायखुमानो हायो आंखौ सैया खालामो अखाखौबा नोंसोर बांद्राय जेबोखौनो बुंनो दम गैया अरे बांद्राय अखा हाबा अखाखौबो बुङोब्रा जोङो जेरै अखा हाबानो माबा दै लोमलाबायोना खेथि बाथि मावनायफोरा बांद्राय अखा हाबा माबा जायोब्रा लस जायो जों अखाखौ बांद्राय मोजां मोनाब्रा जों अखानिख्रुइ नोंखौसो बांसिन मोजां मोनोना नाथाय नोंना बांद्राय डिग्री दं होननानै डिग्रीखौ बांद्राय होलाबायना नोङो जों अखाखौ मालाबाल' मोजां मोनोब्रा नाथाय जों नोंखौनो बांसिन हास्थायोना जि सुनो थाखाय बहाबा बेरायनो थाखाय फटक मोजां लानो थाखायल'सो नांगौ नोंसोरनो आंखौ नङाबाथ' नोंसोर आंखौ मोजांखौनो मोनखाया जेबोला अखा हागोन जि सुनो मोना जागोन होनबासो आंखौ गोसोखाङो आरो बेरायनो थांनायावलाय ओरैनोथ' दिनैनि सान्दुङा मा एसे मोजां सान्दुं इस्लाब होननानै मालाबाबो बुङा आरो आंखौ लानानै मेथाइबो बानाया आइला नोंखौ लानानै मानो मेथाइ बानाया जानांगौ जाखोब्रा फागुन दाननि थिं सान्दुङाव बेफोरलाय बेवहायबो आंखौसो दुसिदों मिथिबाय फागुन दाननि थिं सान्दुङाव होननानै मालाबा मा एसे समायना बे सान्दुङा होननानै बुङा मानो होमबासो आंनि गोसोआ गोजोनगोन नोंसोर आंखौ जेसेबांनो बिमा गदायनि फिसा बायदि आंखौ सैया खालामो अखाखौल' मोजां मोनो आंबो नोंसोरखौ नायगार बेफोरबायदिनो खालामगोन दाथ' आं 39 डिग्रीसिमल' फैगासिनो जै जुदि 40 डिग्रीनि बारबाय होमबा मिथिखाबाय दा नोंसोरो 40 डिग्री सेल्सियासनि उनाव मा जागोन राजस्थाननि खोथाखौ बावबाय खेबसे 54 डिग्री सेल्सियास जाहोनाया थिग बिदिनो आसामावबो आङो 55 डिग्री खालामगोन मिथिबाय बस 50 डिग्रीनि प्लास जाबा मानसियानो थानाय नङा माथोले बस दै गुदुङाव आखाइ सोमब्रना लानाय बायदिसो जागोन माथो जाबाय इसेबां दुखु मोननांलालै सान्दुं रानि अन्नानै डिग्रीखौ एसे खम खालामदोलै मानो 50नि खोथा रायखांबावखोब्रा गिलु बालुलाय नांगौबा आं नोंनि मुङाव सान्दुंनि मेथाइ दोंसे खनगोन ना नों मानो टेनसन लादों ओइ थांलाय एमा बेटाखौ लिंना लायलाय मा जाखो आं जायगायाव दं दे मा बेटा सान्दुं रानिनि सिगाङाव मेथाइ दोंसे खननांगौनो मेथाइ दोंसे खननानै खोन्थिलाय ओमफ्राय गिटार दाम आच्छा सान्दुं रानि नोंनि गोसोखौ जै खालामनो थाखाय नोंनि थाखाय मेथाइ दोंसे खननोसै बेफोरबायदि खोनामा गोसोखौ मोजां मोनलायथारो दसेनि थाखाय नाथाय थगायदोंबो जानो हागौ आंखौ आं थगायजायाहाय थगायाब्रा नोंखौलाय मानो थगायनांगौ जाखो नोंखौ थगायनानै लाबा नों बांसिनसो दुंगोन ना आं बांसिनसो दुंगोनथ' आरो आबा नै गिटारखौ लाबोबाय देलाय सान्दुं रानिनि गोसोखौ जै खालामलाय होमबा गोसोआव लाखि आंनि गोसोखौ गोजोन होआबा आं 50 डिग्रीयाव मोनहैहोनाय खनखागोन नालाय सान्दुं रानि बेफोरबायदि दासान आं मोजांखौनो खनगोन ओमफ्राय 35 डिग्री 39 डिग्रीयानो जोंनि देहा सोलेरखौ बिराद बोरैबा खालामबायलै मानो 50 लागि गोसोखांनांगौ जाखो हामालै हामाथ' आरो होमबालाय दंफांफोरखौ गायदोसो माबार गायगोन दे दंफांखौबो दंफां गायनायनि बेबस्थाखौबो लाखाबाय आङो नों टेनसन लानाङा सान्दुं रानि जायखिजाया डिग्रीखौल' एसे खमायदो नों आरे मा बेटा दे खनदो सान्दुं रानि गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय जाहाथे आंनि मेथाइ खननायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ गावनि फिसा साननानै अनदै आं हाबाखौनो जायाखै नोंखौलाय आंनि फिसा मानो साननांगौ जाखो मानो होनोब्ला नों जोबोद बैसो जाबायना मानसिया ओइ सिरिथा आंनि बैसोखौ नोंसोर सुनानैबो मोना मिथिबाय आरो आंखौ रागा फोजोंनांगौबा नै आङो दुंबावनोसैसो आंना फिसालाया मेथाइ खनगोन नों एसे धैर्य्य हम माने कल्ड ड्रिंक्स लादोंना नों नारेंखल दै लादों बेफोरखौ लोंबाय था
होमबा आं जागायनोसै सान्दुं रानि एसेबां दादुंसै बिखुंमानि खामजोब्बाय जोंना खिलामा गुदुंमानि गैला जोंना गैला सान्दुं रानि दाबोराबसैनो नों रागाजोंबा बुहुमा खामलावजोबगोन बुहुमा खामलावबा नों सोरखौ रुल खालामगोन सान्दुं रानि एसेबां दादुंसै नों सान्दुं दुंबोला अखाफोरा गोमागोन नों दुंबाय थाबोला अखाफोरखौ मोननाय नङा अखाफोरा बोराबबा नों सोरजों जुरि जागोन सान्दुं रानि एसेबां नों बोराबसुरि सना बोराबसुरि दाबोराबसै सान्दुं दाबोराबसै जोंखौ एसे रेहाय होदो नों समायना मानसिया रागा जोङोब्ला गाज्रि नुयो ओमफ्राय बयफ्रेन्ड मोना जायो सान्दुं रानि बांद्राय दादुंसै बांद्राय सान्दुं दुंबा नोंखौ गाज्रि नुगोन नोंनि महरखौ सान्दुं रानि दादुंसै जोंखौ एसे अनसायदो सान्दुं रानि गोजोन्थों बांद्राय मोजां मोनासै आं मेथाइखौ अब्लाबो खस्थ' खालामनायनि थाखाय आं गोजोननाय मोनबाय थेंक इउ ओमफ्राय बांद्राय दुंलाना माथो खालामबावनो दुखुथिया जिउ आंहाबो रावबो गैया बेनिखायनो रागाजों आं सुबुं माहारिखौसो खस्थ' होयो आरो आंना बयफ्रेन्ड अखाफोराबो अखा रानिजोंसो गुलुमुलु खालामहैबाय थायो बेनिखायनो आं रागा जोङो मिथिबायना नोंसोर एसेबां खस्थ' मोनबाय जेब्ला आं एसे गोजानाव थाहैथ'नोसै अके बाय दासो गोजानाव थाहैबायलै दुगि मारिया आफा बिदि बुंनाङा दा नोंखौ मुदा फैफिनलायगोन बि दासो समायदों दासो मोजां जादों आफा दुगैनोसैलै गरमा दाबो खाराखै आंना गरम होनानै बांद्राय दुगैबाय थागोन नामा माथो खालामनोब्रा आफा बिदिब्ला आं दंफां सायावनो थाहैथ'नोसैलै दासो एसे गोजान मोनलायसिगोनलै थेवबो गरमनि भाबानो खारथ'नाय नङालै जेब्लासिम अखा फाग्लिया फैया बस आच्छा जोंना बादुलि नाम्बार वानआ मा खालामदोंलै उन्दुबाय दङ बस आच्छा एसि लगायलायना उन्दुबाय दंना बियो आं फोजाहैथां सरबत बानायनांगौ होननानै बुंहैथां अके बस गरमानो लाजाखाया एसे बाहेराव ओंखारबानो जाबायदि गरम जायो बिदिबाथ' बे सामफ्रामबोनि खामानि मावग्राफ्रा बाहेराव लेबार मावग्राफ्रा मिस्ट्रि मावग्राफ्रा बे मैगं थाइगं फाननानै जाग्रा बोराय बुरिफोरा बेसेरा खम खस्थ' मोनदोंहाय गोदोनि गरमा बेलेगमोन दानि गरमा ओरैबायदि बेलेग जालांबाय आबहावाफोराबो बोरैबा मोनसे जालांबाय दाथ' खम खस्थ' मोनदोंहाय बिसोर आंहाथ' एसि सिङाव मोजाङैनो थानो मोनदों र' बिसोरबा खम खस्थ' दङ बे आइ मा जाखो आं आबैजों दिल्लीयाव थांनो नागिरदों मानि थाखाय आबैया आंनि थाखाय बिजनेस खालामना होनो नागिरदों दिल्लीयाव मा बिजनेसहाय आइ नों जेबो सिन्था खालामनाङा आबैजों आंजों गासैखौबो मेनेज खालामजोबगोन मा मेनेज खालामलायनायनि खोथाहाय मैया दाखालिनि गथ'आसो बिजनेस खालामनो ओंखारदोंना नों आं गथ' नंला आं देरबाय आरो आबैजोंसो दंफाखायोना आबैया गासैखौबो थिग खालामगोन बेनिखायनो नों सिन्था खालामनाङा आइ एफा गरमाव जेरावबो थांनो मोना ओरैनोबा मा निउस फैदों नुवाखै नामा ना दाखालिसो बे एहमदाबादनि प्लेन क्रेश जानाया आइ नों मा जाम्बि बायदि सिन्था खालामोलै बेफोरलाय जाबायानो थाखागोन जानांगौबा बिदि होननानै गावबा गावनि खामानिखौ मावालासिनो थानो हायाना मानो इसेबां देरथारबाय एसेबां बुजिग्रा जाथारबाय नोङो औ आइ आं बुजिग्रा जाबाय बेनिखायनो आं बेग पेक खालामहैनोसै दा मोनायाव आं आबैजों दिल्ली फारसे रावना होनोसै बे बानलु बेदाङा फरायनायनि खोथाखौनो सानला खालि फैसा खामायनायनि खोथाल' सानबाय थासै मा मेलेम सोनानै होखोथाय बे बिबैया बेनो मानसिफोरजोंबो मोजां रायलायला जेब्लाबो रागाल' थाबाय थाग्रा जाबाय दा बहाबा थांनो ओंखारनायखौबो बिदि बादाबो होजायाना मोजाङैल' मोजां थांनानै फैथोंसै बिनि उनाव मोजां बुजायगोन आं बिबैखौनो एसे बुंहैनि र' औ अमा राजा नै आं दिल्लीनि थाखाय रावना होनो ओंखारबाय नोंलाय बहाथो दं आंबो अफिस फारसे थांगासिनो दङ दे होमबालाय आच्छा बार' थाइबानि लारु र' नोंसानि न'नि लांगोनासिम थांनि आं मानोसै ओरैनोब्रा नों दिल्लीयाव थांनो नागिरदों नालाय नोंखौ उइस खालामनोसैब्रा जागोन दे माथो अमा राजाजोंसो रायलायगासिनो बेलाय आंसोखौ डाइरेक्ट माथो होफैयो नामा आं दरजाखौ नक खालामखादोंमोन नोंसो आन्दाज मोनाखै दा बेनिखायनो आं न' सिङाव हाबफैबाय आरो बुं मानोमोन बे बानलु बेदांखौ नों माथो दिल्लीयाव लांफानो ओंखारदोंनो माथो जाखो बानलु बेदाङाथ' कलेजबो दङ ना मानो बानलु बेदांखौ लाबथिंबाय थायो नोङो बे
फराया फरायनांगौबो ना हा माथो जाखो आरो मानोथ' फरायबावनांगौ जाखो न'आवनो इसिबां खामानि दङ मानो फरायनायनि गोनांथिबाव आं जेखौ मावदों बानलु बेदांनि फिउचारनि थाखायसो मावदों नोंहा बेवहाय बुंनो गोनां जेबो बाथ्रा गैया मा बाथ्रा गैया बानलु बेदां आंनि फिसाला आंबो बानलु बेदांनि मोजां गाज्रिखौ सानो आरो दाथ' बानलु बेदाङा इसिबां उन्दै मानसि बेखौ माने बिजनेसाव सोना होनो नागिरदों सेंग्रा बैसोखौ मोजां इन्जय खालामनो हो आरो फरायनो हो नोंनि बायदिबा फिसालाया गाज्रि जानांगौ नामा गाज्रि मानसिफोरजों लोगो नांनानै जेबो रोङि जानांगौ नामा नोंनि खोथाखौ जेबो लाजामाराथ' बिदि नङा माथो जेबो बुंनाङा नोङो आं आंनि फिसौखौ मोजाङैनो नायनो रोंखागोन मा एसे खिफुद्लिबाय बेलाय सोरखौबा गोसो दोननानै खारबाबो अरजालामोनहाय बाथारबाय आं मानसिखौनो होमबालाय ABCD मखस्थ' लादो खेबसे नायनानै फरायग्रोनि नामा दे खेबसे नायनानै फरायग्रो बिनि उनाव मखस्थ' लाफिनगोन आं जागोन दे साबास जाजेनदों दे खेबसे मोजाङैनो गोसोआव थानाय बायदि फरायबाय था आखरफोरखौ एसे सिनायनोबो जुजिहोलां ओरैनो सा साज्रां मखस्थ' लाबाल' जाया खेबसे नायनानै मोजाङै फरायबाव बिनि उनाव मखस्थ' हमगोन आं जागोन दे फरायनायफोरा मोजाङैनो सोलिदोंबा औ एसे रोंहांबाय दे मोजांनि बाथ्रा नोंसोरनि थाखाय साहा फुदुंना लाबोनि दे आं एफा गरमाव साहा लोङा खोमाहाय दै गिलासो लाबोबानो जागोन दे अके गरमाबो जिबायदि गरमहाय बाला थानो सुखुलायै नोंसोरनि थाखाय दै लायनानैनो फैनोसै आं दे मखस्थ' लादो दे होमबालाय आच्छा बार' थाइबानि लारु आं गुवाहाटिसिम दोनलांगोन दे मा साननांगौ जाखो फिसौबो दंफायो आंजों जेबो नङालै जों ओरैनोबाबो पलिटिकेल पार्टनारखाना मा साननांगौ जाखो नों दिल्लीयाव थांनानै मोजाङै बिजनेसखौ मोजाङै फसंना फैबानो जाबाय जों बर'फोरनाबो दिल्ली मुम्बाइ गासैयावबो बिजनेस थानांसिगौ औ बे क्लिअपेट्राजोंनो ज' थांनो नागिरदों आङो क्लिअपेट्रा औ बेहा बिजनेसा मानसिफोर सिनाखि दंसोगारो आच्छा बार' थाइबानि लारु गाखोदो हाब मानोथो दोनहैलायनांगौ जाखो न'नि ड्राइभारानो दोनहैगोन ना दानि जुगाव मा जायो मा थायो रावबो रावखौ बिसास खालामनो हायाना आं दोनहैगोनब्रा आं दोनहैगोन लायनोबो आं लायगोन ना हाब न'आव खामानि गैया होमबा नोंहा आं हाग्रिमोनदिखौ बुंहरबानो जागोन आं गुवाहाटियाव फैब्रबबाय मोनसे खामानिनि थाखाय होनबानो जेबो बुङा बियो दे होमबालाय मासि मेने मुनि मासि लोगो जालायसिदोंहाय बिसोरलाय खोथाया बोरैबासो नामासै आं हले बोरैबा मोनामनायसो मोनदोंहाय बिसोर सानैखौ दा गेजेराव बुंबाबो दाय जालायगोन ना आरो अमा राजासो बाहाना बानायनायाव थिगथार आरो आंनि बिखुनजो बावसो मा होननो हानो बिसोरखौलाय आरो नार्जि बुदांनो खोन्थाबा आंखौसो फाग्लि साननानै माबायावसो मेन्टेल हस्पिटालावसो दोनहैगोन बियो आंखौ बेनिखायनो जेबो बुङा आं थ' लोगोफोर बिराद गरम ना गरमबाबो आङो नोंसोरनो खोथा होनाय बायदि ना माने 10 मिनिटबाबो लानानै फैबाय आरोना ओरैबायदि गरम जेने तेनेसो बानायनो हायो मिथिबायना आरो सिटियावथ' बा सानानो थाफाबा 7टाफोरावसो हाबखायो हाबबाय मोनाबाय ओमफ्राय भिडिअ बानायनोबो टाइमबो थोला आरोना 5टा 6टा 7टानि गेजेराव भिडिअखौनो बानायनो हाया सानावथ' सानखासै बुंनोनो नांला बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे अके बाय लोगोफोर मोनसे खोथा जोंना लाब्रा कार्टुना गोदान पेज खुलिलायबाय मोनसे पेजखौथ' हेक खालामनानै मा लांखौनो गाज्रि खालामनानै होदों मानसि हेकारफोरा ओंखायनो गोसो गाज्रि जाबायमोन आरोना भिडिअ लाबोनो गोसो गैलामोन ओमफ्राय दाखालिसो सोरबा फंबाय सासेया कमेन्ट खालामनानै फेसबुकावबो होदो होननानै बुंदोंमोन आरोना थ' बिथाङा सेकेन्ड चेनेलाव कमेन्ट हरदोंमोन खोमा सेकेन्ड चेनेला फार्स्ट चेनेला आं बावबाय जियानो जाया बिथांनि खावलायनायाव जों गोदान पेज खुलिबाय दिनैनो थ' फल' खालामग्राफ्राबो फल' खालामगासिनो थ' नोंथांमोनाबो लाब्रा नायगिरिफोराबोथ' फेसबुक पेज दंखाथारो नङा होमबा थांनानै अमा राजा गोदान पेजखौ फल' खालामबानो जाबाय आङो स्क्रिनाव होनानै होगोन दे आरो लिंकखौ आं कमेन्ट बक्सनि गाहायाव होनानै होगोन नोंथांमोना हाबनानै कमेन्ट हैबानो जाबाय लाइक खालामहैबानो जाबाय आरो एबारनिफ्राय फेसबुकनि थाखाय एक्सट्रा जोंहा रिल्स माने फेसबुकनि काहानिया एसे बेलेग जागोन आरोना थ' लानानै फैगोन दे थ' बाय बाय लोगोफोर हेपि गरम दे